আমাৰ 2019 চনৰ ছ'চিয়েল লীগ কোকৰাঝাৰ জিলা পঞ্চায়ত আমি সেইদিনাখন অলৰেডি অপেনিং কৰিলোঁ। আজি কেৱল নতুন ফিল্ডত মাগুৰমাৰীত অনুষ্ঠিত হৈছে বুলি আমি জাষ্ট ইন্ট্ৰডাকশ্যন বা আমি তেনেকৈ অপেনিঙৰ কথাত নহয়, কেৱল আমি খেলুৱৈসকলক প্লেয়াৰफोराखौ जाहाथे मोजां गेलेयो। बर' हारसा ज' नुजोबो ना, बर' बुजियो, हारसालाय बुजिना बुजिया बुजियो जायखिजाया सानवारि बुजिना बयबो मोजां गेले। बे लिगआ मानो जायो बेखौथ' बुजायनो लगे जेबो नङा, जों सिलेक्सनसो खालायो लिगआव। डिस्ट्रिक्टनि थाखाय सिलेक्सन खालायो, डिस्ट्रिक्टआ स्टेटनि थाखाय सिलेक्सन खालायो। गतिके बेखौ गोसोआव लाखिनानै नोंसोर गेलेनांगौ। जाजमेन्ट आई मीन रेफारिफोरा माबा डिसिसन होयोबा हयथ' माबा भुलबुर थांनो हागौ, किन्तु जा डिसिसन जाबाय दैट्स द फाइनाल डिसिसन। बिसोर मानिना नोंसोर गेलेनांगौ। नोंसोर बयबो मोजां प्लेयार जानो इन नियर फिउचाराव सेस्था खालामनांगौ। गेलेनाया गिदिर खोथा नङा, गेलेनानै गावनि जिउखौ गसंनो हानाय बेसांसिम थांनांगौ बयबो। जोंबो गेलेगिरिमोनथ', जों गेलेना फैनानै गावनि जिउखौ हयथ' साख्रि मोनबाय, साख्रिया जोबलायलायाखै। आरो मोनसे खोथा, गेलेब्ला मानसिफोरा बुङो कि फरायनो हाया होननानै। बबे मालाय 1.5 घन्टा गेलेना नोंसोर जेसेबां बोलो होयो, 1.5 घन्टा फरायल', मात्र 1.5 घन्टा फराय, नाय बे बबे लेखाया नोंसोर हाया जानो। गतिके आं गोसोनिफ्राय खावलायो, फरायनायफोरखौबो बै जेरैबायदि जुजिनानै नोंसोर गेलेयो बेबायदिनो फरायनायावबो जुजिनांगौ। नाम्बार 1। नाम्बार 2, नोंसोरो दिनै जेसेबां अडियेन्स दं, बै अडियेन्सफोरा नोंसोरखौ मोजां होनगोन गाज्रि होनगोन, नोंसोर बेखौल' नायनांगौ, नोंसोरनि गावनि पारफरमेन्सखौ मोजाङै देखायनानै जाहाथे अडियेन्सफोरा मोजां मोनो। होनब्ला मा जायो, जोंबो अडियेन्स हिसाबै थायो, डिस्ट्रिक्ट सिलेक्सनफोराव जथेस्थ' सहाय खालामो। जायखिजाया गोसोआव लाखिदो। एन्ड बाय बाय जोंनि रेफारि बिथांमोनखौबो नाजायो, তেওঁলোককো মই ক'ব বিচাৰিছোঁ, বহুত খেলা আছে, বহুত আজিকালি টেকনিকবিলাক নতুন নতুন টেকনিক ওলাইছে। গতিকে সেই নতুন নতুন টেকনিকক লক্ষ্য কৰি হুইচেলিংটো যিকোনো মুহূৰ্তত খঙেৰে কাৰোবাৰ এই ল'ৰাটো ভাল নহয় সেইটো মনোবৃত্তি যাতে কোনোদিনে হুইচেল নেমাৰে, এই কথাটো সদায় মনত থাকিব। যিহেতুকে ইম্পাৰ্চিয়েল জাজমেণ্ট ৰেফাৰীৰ ওপৰত বেছ কৰে। আজি কোনোবা ল'ৰাই হয়তো খং কৰিছে, খং কৰিলেও তাৰ এগেইনষ্টে কোনোদিনে একশ্যন লোৱাৰ প্ৰতি যাতে হুইচেল নেমাৰে। তেওঁলোকক বুজাই দিব লাগে, ফাৰ্ষ্ট টাইম ৱাৰ্ণিং দিব লাগে, ছেকেণ্ড টাইম যদি নকৰে য়েছ ৱেল এণ্ড গুড আউট কৰি দিওঁ। जायखिजाया मोननैबो टिमखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ गोजोन्थों।